Hello friends, Bodo by Bodo Job Info YouTube channel SSC card top bisbang thangan syllabus ma fैगोन CRPF SSB BSF ITBPF CISF Assam Refolo sakri मोननो दा गुबुन card top थाङो बेनि सायाव आपडेट आरो CBT एग्जाम आरो PhD नि बागै नोंथांमोननो भिडिअ लाबोदों जाहाथे बयबो नायो जायफ्रा गोदान कैंडिडेट्स आरो लोगोसे जायफ्रा नोंथांमोना एग्जाम लिरबाय थायो मिथिखायो स' बेयाव लगिन खालामनानै गावनि नोंथांमोना प्रफाइलखौ नायनो हागोन आरो लोगोसे बेनिफ्रायनो नटिफिकेशन नोंथांमोना डाउनलड खालामनानै SSC नि सिलेबासखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन थेवब्लाबो आं नोंथांमोननो दिन्थिगोन सिलेबासा मा फैगोन आरो बेनिफ्राय माबादि सिस्टेमाव एग्जाम लानाय जागोन स' बेनिफ्राय एडमिट माब्रै डाउनलड खालामो एडमिट कार्डआव क्लिक खालामदो स' बेयाव एडमिट कार्डआव क्लिक खालामनाय लोगो जायफ्रा गोदान कैंडिडेट्स दासिमबो नायनो हायाखै नर्थ इस्टआव फैदो स' बेयाव नर्थ इस्ट नोंथांमोना मोनदों गाहायाव बेयाव क्लिक खालामदो स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो पेजआ लडिं जायो बेखौ बयबो मिथिगौ नाथाय जायफ्रा मिथिया नोंथांमोना मोजां नायबानो जाबाय स' बिदि फैनाय लोगो जोंहा गाहायाव फैनानै फार्स्टनि मोनसे अपसन मोनदों स्टेटास एन्ड एडमिट कार्ड स' बे क्लिक हियाराव नोंथांमोना खनसे क्लिक खालामना हो दानिया रेजिस्टार आइडिखौ होनानै बार्थडे होनानै डाउनलड खालामदो बा नायदो बा नोंनि नामजोंबो नायनो हायो स' बेनिफ्राय नोंथांमोना रिपर्टिं टाइम आरो डेटखौ मिथिगोन एग्जाम सेन्टारखौ डिटेल्सखौ थ'वा जेब्ला एडमिट मोनो सानब्रै सिगां नोंथांमोना गासैबो डिटेल्सखौहाय मोननो हागोन स' बेनिफ्राय जोङो नटिफिकेशन डाउनलड खालामसै गावनि प्रफाइलाव थांनानै दा बेखायनो एसे गायाव फैनानै SSC नि नटिफिकेशनाव क्लिक खालामदो आरो अब्लानो लोगो डाउनलड जागोन बेनिफ्रायनो सिलेबास सिलेक्शन प्रसेस गासैबो डिटेल्सखौ बयबो नायनानै लानो हागोन आरो बे एग्जामा जागायसिगोन अल इन्डिया 10 जानुवारिनिफ्राय बेनिफ्राय आसामना सेलेक्ट जागोन स' बेनिफ्राय एडमिटआव गासैबो डिटेल्सआ फैखाजोब्बाय नोंथांमोना दायो नायनो हाखाजोब्बाय बेनिफ्राय भेकेन्सिया फार्स्टना खममोन बारायनानै दायो 45,000 खालामबाय जेराव बयबो चान्सखौ बारा मोनसिगोन स' बेनिफ्राय नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा दा सिलेक्शन प्रसेसआव थांसै दा फार्स्टआवनो SSC आव एग्जाम जायो बेनिफ्राय फिजिकेल टेस्ट जायो आरो लास्टआव मेडिकेल टेस्ट आरो मेडिकेल टेस्ट पास जानाय लोगो साख्रि मोननाय जायो गावगाबागाव डिपार्टमेन्ट एबा कम्पानियाव काट अफ जानानै थांनाय जायो नोंथांमोननि फाइनाल लिस्टआ दा फार्स्टनि नोंथांमोना एग्जामखौ होनांसिगोन बेनो जाबाय अनलाइन गावनि एग्जाम सेन्टाराव थांनानै स' बेनिफ्राय 80 कुइसन थागोन आरो बेयाव मोनसे हाबानो 2 नाम्बार मोनगोन आरो साबजेक्टआ मोनब्रै रोखोमनि फैगोन दा टटेल मार्क्सआ 160 बेनिफ्राय टाइमिंआ 60 मिनिट्सल' मोनदों आरो मोनसे साबजेक्टआव 20 कुइसन थागोन 40 मार्क्स थागोन देन बेनिफ्राय एयाव नायोब्ला जेनेरेल इन्टेलिजेन्स आरो रिजनिं थागोन बियाव जिके थागोन एवारनेस थागोन बेनिफ्राय सियावहाय मेथ्स दङ एन्ड लास्टआव इंलिश एबा हिन्दी नोंथांमोना बबेखौ लिरबानो जाबाय स' बेनिफ्राय नोंथांमोना एग्जाम लिरनाय सिगां बेखौहाय सेलेक्ट खालामनांगोन लेंगुवेजखौ अनलाइननि एग्जामनि थाखाय स' बेनिफ्राय बेयाव नेगेटिभ मार्किं दङ 1/2 जुदि मोननै रं जायोबा 1 नाम्बार नोंनिफ्राय दाननाय जागोन स' बेखायनो हाइखौ जेब्लायबो एटेम्प्ट खालामनाङा दा लोगोफोर नोंथांमोननि काट अफआ बेसेबां थांगोन बे 160 मार्क्सआव स' बेनि सायाव गोबां सोंलु जायो स' सिगांनि काट अफआ थांदोंमोन 38 देन बेनिफ्राय जों एसे बारायनानै अब्ला जोंहा एसे बारा थांगोन नालाय देग्लाय 160 आव जों हमनो हायो 50 अभार अके 50 नि बारा लानांगोन नोंथांमोना 50 नि टारगेट लानांगोन हमना ला 55 to 60 नि गेजेराव थायोबा सेफ जोनाव दङ स' बेनिफ्राय ST हिसाबै एसे खम जागोन हमना ला स' नोंथांमोना जास्ट 50 प्लास टारगेट खालाम जेराव अब्ला बांसिन चान्सखौ मोनगोन ST हिसाबै काट अफआव दा जियानो जा लोगोफोर नोंथांमोना बे नेगेटिभ मार्किंबो दं नालाय स' बेखायनो 50 टारगेट खालाम मानोना एग्जामनि टटेल मार्क्सआ बारायबाय नालाय 160 बेखायनो एसे बारा थांनायनि चान्स दं स' बेखायनो 50 एबा 55 बे टारगेट थागोन ST हिसाबै नाथाय जेनेरेलाव 60 हिसाबै नोंथांमोना टारगेट लानो हायो स' दानिया सिलेबास दा सिलेबासाव जेनेरेल इन्टेलिजेन्स आरो रिजनिंआव माबादि फैगोन बेखौ नोंथांमोना स्क्रिनशट खालामना लादो जाहाथे नोंनि थाखाय हेल्प जायो आरो बेखौ नायबाय थायो फल' खालामो जेरै कडिं डिकडिं नन भार्बेल सिरिज दङ स' बेनिफ्राय नाम्बार सिरिज दङ बेनिफ्राय लोगोफोर एनालाइटिकेल एप्टिट्युड दङ स' बेफोरबादिखौ जाहाथे नायो देन बेनिफ्राय जिके आरो जेनेरेल एवारनेस होनोब्ला स' कारेन्ट एफेयार्स बेनिफ्राय इन्डियान जिके नेसनेल जिके आरो खाथि खालानि हादरनि एबा इक'नमिक्स केन थ' बेयाव दङ जेनेरेल पलिटि बेफोरखौ नोंथांमोना नायनांगोन लोगोसे इन्डियान कनस्टिटिउसननि नोंथांमोना नलेज थानाय जानांगोन दा बेफोरनिफ्राय फरायनांगोन आरो अब्ला नोंथांमोना 100% एग्जामखौ पास खालामनो हागोन स' बेनिफ्राय मेथ्स दा मेथ्स होनाय लोगो सरासनस्रा नोंथांमोना बेखौबो स्क्रिनशट खालामना लादो जेरै नोंथांमोननि नाम्बार सिस्टेम दङ स' बेनिफ्राय फान्डामेन्टेल आर्थमेटिकेल दङ नोंथांमोननि अपारेशन सिस्टेम देन बेनिफ्राय रेशिय' एन्ड प्रपर्सन दङ बेनिफ्राय एभारेज दिहुननाय दङ इन्टारेस्ट दिहुननाय दङ बेनिफ्राय नोंथांमोननि पार्सेन्टेज दिहुननाय दङ स' बेफोरखौ नोंथांमोना जाहाथे मोजां नायो आरो नोंथांमोना जाहाथे पास खालामनो हायो स' बेनिफ्राय जोंहा थांसै दानिया इंलिस एबा हिन्दी बबेखौ नोंथांमोना हासिनो बे नोंथांनि सायाव थाबाय लेंगुवेज सेलेक्ट खालामनाया
So बेनिफ्राय इंलिसाव फैबाय दायो लास्टआव इंलिसाव नोंथांमोना कम्प्रिहेन्सन देन बेनिफ्राय बेसिक इंलिश नोंथांमोना रोंनाय जानांगोन जेरै ग्रामार बा सेन्टेन्स कारेक्सन इरर बेफोरखौ नोंथांमोना बासिनो रोंनाय जानांगोन बेफोरनो आरो स' एग्जाम पास जानाय लोगो लोगो नोंथांमोनखौ लेंहरगोन फिजिकेल टेस्टनि थाखाय दा फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना 5 किल'मिटार खारनांगोन 24 मिनिट्सआव एन्ड हिन्जावफ्रा नोंथांमोनाहाय 1600ल' खारनांगौ हौवाफ्राथ' मिथिखाबाय 5 किल'मिटार आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्सल' खारनांगोन आरो बेयाव पास जायोब्ला नेक्स्टआव नोंथांमोनखौ मेडिकेल टेस्ट लागोन आरो मेडिकेल टेस्ट लानाय लोगो लोगो स' नोंथांमोना लास्टआव फाइनाल सिलेक्सन जागोन आरो बे जाबाय काट अफ सोनारसिगोन दा काट अफ होनोब्ला गुबुन गुबुन कम्पानियाव गुबुन गुबुन काट अफ थाङो CRPF हमना ला BSF बेफोरबायदि आलदा आलदा काट अफ थांगोन आरो जेराव नोंनि नाम्बारा मोजां बेयाव नोंथांमोना बांसिन जेराव प्रेफारेन्सखौ होदोंमोन बेयाव चान्सखौहाय मोननो हागोन स' बिनिमोन लोगोफोर दिनैनि SSC SD कनस्टेबलनि माखासे आपडेट नोंथांमोना बेनिफ्राय एसे आइडिया लानो हाबाय जाहाथे नोंथांमोना आपकामिंखौ एग्जामखौहाय मोजाङै मोजां होनो हायो आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोना साबस्क्राइब खालाम स' बेनिफ्राय हाइटखौ जों नायोब्ला हाइटआ जोंना STया जोबोर खम हौवाफोरा 157ल' आरो लोगोसे हिन्जावफोरा 147.5 सेन्टिमिटारल' स' बेनोमोन लोगोफोर दिनैनि बिग आपडेट बेनिफ्राय सेसखौथ' नोंथांमोनाहाय मिथिखागौ सेसआ जोबोर खम SD हिसाबै स' बेनिफ्राय STनि सेसखौ नायोब्ला 76 नोंथांमोना 76 थानाय जानांगोन एक्सपेन्ड खालामबा 5 सेन्टिमिटार यानि 81 सेन्टिमिटार नोंथांमोना खालामनो हानाय जानांगोन अब्लासो एक्सेप्ट जागोन जुदि जायाब्ला अन दा स्पट रिजेक्ट खालामनाय जागोन स' बेनोमोन SSCनि माखासे सिलेक्सन प्रसेस